যিনি এমডিসি কক সালাইও নিনি বাতানে বাগে ব্যবস্থা করে নাই ঠিক আছে মানে চোনটা যিনি এমডিসি নন তা নিনি বাগে মাইরুম দি বস্তা তুবি জাগদো নিকাयो মুই হাতিरो রফাই जाग बेलायका हामबाय जों दिनै मनिरामपुर सफायजा जोंनि खरगसा बुरिजो ब दिनै बाता माया ओमफ्राय बिनि थांनानै दंनानै जागा गोरेवै दिनै सामुं ख्लायमियावै जों दिनै बनकिसा सुबानि फायका मिया जों ससियेल मिडिया तै नुखा सिआरि टिभि दिनै कक्टिपरा एबं गोबांमा चेनेल जों नुखा जों नवै जों दिनै बनकिसा जों सुबानो हनि फायका जों वानसगो बिनि बातानि बागै जों भिडिअ बाय कक सालायनाय एबं बरंनि जे असुबिदा दंमोनि बनो जों तिसानाय एबं बिनि सक कायसा दङ मेन्टेलि डिसअर्डार किसा तो जों सालायनाय जों आश्रम रो गदरय मानो बरंनि जदि अनुमति हलायबो जों सालायनाय एबं जों सालायका बबो सानो जे एकटा आश्रम रो गरनानि बागै तो अबनो जों सालायनाय बरंनो बाहायकाय जों सुजुग सुबिदा हयते बा विभिन्न किसु जों रय मानो अबनो तैनो जों तिनि और फायै बरबो कगलाम सालायका ना अबनि बागै आं तिनि ब्रंनि डकुमेन्ट रक जदि जों तंहलायबो जों तलांनाय एकाउन्ट तैफाबो जों बुसुतुको हेल्प खायमानो जों बनो नायै बिनि एकाउन्ट जों किसासा व्यवस्था खायनानि बागै जों वानसु रयदोना